guys, welcome back my YouTube channel. लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै आरोना जोंहा फिसाला मावफुंनि बार्थडे ओमफ्राय दिनै जोंहाय 3 years जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदों आरोना ओरैनो फिसा सेलिब्रेशन खालामनो नागिरदों रावखौबो इनभाइट खालामाखै न'नि गोजानो एसे सेलिब्रेशन फिसा खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै अब्ला लोगोफोर आंनि भिडियोखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना। तो फ्रेंड्स आज मेरे बेटे का जन्मदिन है का सेलिब्रेशन है और आप लोगों के साथ शेयर करना चाहती हूँ तो आप लोग मेरे वीडियो को अंत तक ज़रूर देखिए। तो गाइस मैं आज वीडियो को स्टार्ट करती हूँ अब्ला लोगोफोर आङो स्टार्ट खालामसै आरोना आङो दुगैखांखाबाय ओमफ्राय दायो आं खला सावनानै लाग्रोनोसै ओमफ्राय केकआबो दासो लायनो थांदों मोनफैखायाखै नोंसा गुमैया माबायदि अर्डार खालामखो बेसो मिथिगौ आरोना ओरैनो फिसासो सिम्पोल बानायनो होदो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडियोनि गेजेरजों नायलांबाय थादो आरोना अब्ला आं स्टार्ट खालामसै थुदो नायनि बार्थडे बयखो मेनलालानो बुंग्राया दाबो दुगैला दुगैनांगौ नै बार्थडे बया जोंहा खानसाव साव जादों आंना बार्थडे केक जागोन आं औ दे नोंहानि मा दिनैबा मा दङ एपि बार्थडे दं नोंहानि नोंनि बार्थडे मा खालामगोन बार्थडेयाव जागोन आं जागोन माखौ जागोन लोगोफोर फुजानि जगार लाबाय आरोना हारसिं जाजोबगोन नोङो Thằng nào mình đây? Nó phải cái này. Ui kìa. Hết rồi. Cái là. Cái thằng là ba. Cái đó là ba vừa đấy ạ. Đấy cái là nó lại bạn đi ra ba chân xuống chân. Babu na, babu. Ada ni birthday na babu. Jak cake jagan na. Jagan deh na babu cake jagan na. Ada ni cake na. Hello. Hi. Hello babu. Bala bala. Cái chỗ thì nó bị cái chỗ chưa
샌들 라보코. 샌들 라보코เลย 바보야. 맞아, 내가 뭐? 능구슬 아키지. लोगोफोर फुजा होनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय दायो आङो खिर बानायनो नागिरदों आरोना diakho lini thang diakho Ini enggak yo. mama lagi mama lagi lagi dang boleh sama dong kayak 신기분이 나오네. 케이크 하나 쓰야거나 네 케이크가 하나 비싸려나 심플 볼 피니야려나 लोगोफोर जानो मोजां जायो. Ấy bà. 좋다. 바이바이. 짜 cái đàn này. Cu giùm xin bạn. Ơi. Ra bảy nè. Nó. Đây này. 바보 나 말이야. Thủ lô rồi, đó, bro. Thủ lô cái gì? Rồi là còn trăm mình đi sang đây. Ê, Phi một cô à? Dạ ra nhà. Thôi đi. Thôi nha. Dạ thôi. Dạ. Ơi, khi đang. Đâu vậy? Đâu vậy? Dạ, trên là vụ. Trên là vụ. Gì? Thằng. Bố lấy rồi kia nọ. Đi bố không bắt lại. Chà bác. Chà bác nè. Để bác phụ đề. Happy birthday to you là nó giảm đây. Nè. Thì cứ mở cho bà. Thế bà là cái gì đây? Nước 문제야 바바 Lưng bay chân đậu. Đây. Esia. Bây giờ Lipstick apa? Nangan. Dek, bây giờ sẽ qua hứa. Dek. Dek, bisa rin ba? Bisa dito. Nagdadala ko di. Di, sisa, di. Masuk, dạ. Ấy xem đâu. Dek. Dek hứa. Đi. Không nữa được. Babu. लोगोफोर केकआ माबानि आरोना बरफिनि
जानो मोजां गाइखेरनि ओंखायनोथ' दामा बारा लादों Ini pernah dikari banget. जा Bapak bukan. gudung deh saya Masa aku jangan lah, ma. Iya nah. Saya bukan lewat sini, babu. Kasih mana? Kalau krieng besar. Mama sakit tak? Dia hendak mama jatuh. kamu nama jadi lewat ada लोगोफोर बार्थडेआबो जोब्बाय आरो भिडिअआबो जोब्बाय आरोना थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय